खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खनसे बरायबावनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनै बिदिनो माखासे गोदान आपडेट लाना फैनाय जादों लोगोफोर। मानोना बे आपडेटआ खालि सासे इउटिउबारनि सायावल' जागोन। जों जायखौ जों बि भइस होननानै जों मिथिनो मोनो। बिथांनि नामाथ' सन्जय बर'सो। दा बिथांनि नामा माने जों बेखौ बि भइस होननानै जों बयबो सिनायो बांसिन मानसियानो। बिथांनि गुबै नामखौ रावबो मिथिया जानो हागौ माखासे मानसिया। बिथांनि नामा सन्जय आरोना। दा बिथांनि भिडिअखौथ' नोंथांमोना गासिबो नुखाबायानो। आरो जायफोर नुवाखै बिथांनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय, सार्च खालामनानै नायबानो जाबाय। बि भइस लिरबानो सार्च खालामबानो फैखायो। आरो बे भिडिअ मानि थाखाय जादोंब्ला बिथाङा मानोना गावनि फंबायनि थाखाय बाइक गिफ्ट होदों आरोना। बिथाङा सारप्राइज होदों आरोना फंबायनो। मोजां खामानि मावदों बिथां बि भइसआ गावनि फंबायनि थाखाय गिफ्ट होदों। बेबो खम समनि बाइक नङा, नोंथांमोना गासिबो मिथिखागोन बेसेबांनि बाइकफोरखौ। माने एसे जोंफ्राथ' बेफोराव माने बायनो हानाय गोहो गैखायानोना। बि भइसआसो हागोन बेफोरबायदिखौ, जोंथ' हाखायाना। जेखि जादोला बिथाङा मानोना फंबायखौ अननानै, फंबाया माने बिमा बिफानाव गारि बियो मायो होननानै बुंदोंमोन। आरो बिदिनो गावनि बिमायनि ना सोरनिबा स्कुटि गोजाम सालायफैदोंमोन। दा बेखौ बिथाङा अननानैनो दा गावनि जा एसे दङ थाखा फैसाजोंहाय मानो थाखा फैसा बुथुमनानै दङ, बेजोंनो बिथाङा बायनानै होदों आरोना। फंबायनो गिफ्ट खालामना होदों। मोजां खोथा बेफोर। बिदा फंबाय अनलायोब्ला मानोना जेबो खहा जाया। बिदा फंबाय अनलायनायाव जेबो माबा गैया। आरो गुबुनफ्रा मानोना बिदा फंबाय अनलायनायखौ गुबुनफ्रा मानोना नायनोबो हाया सोरबा बिदि आरोना लोगोफोर। दा बाइकनि सोमोन्दै बिथाङा आं मा बुंबावनो, नोंथांमोना गासिबोथ' नुखाजोब्बायानो। आङो बेखौ माने बुजायनोबो हाया, गोहो गैया नोंथांमोनखौहाय। गासिबो आजिखालि बुजिखायो नङा होमबा लोगोफोर। बाइकनि सायाव माने बिथाङा फंबायखौ बुंदों आरोना बारा स्पिडआव सालायनो नाङा, बिदि लिमिटआव सालाय, नों जेसेबां कन्ट्रल हायो एसेबाङाव सालाय, आरो बारा स्पिड सालायनो मोना होनदों आरोना। बिथाङा माने बुंदों बारा स्ल'बो नङा, नोंनि मिडियाम एसे सालाय, नों जेसेबां कन्ट्रल हायो एसेबां सालायबानो जाबाय होनना बुंदों आरोना। माने बांद्राय स्पिडआव सालायनो हायाखै आरोना बिदाया फंबायखौहाय। बेबायदि बुंदों आरो माखासे नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै नायबानो मिथिजोबखागोन आरोना। गासिबोथ' नुखाजोब्बाय जानो हागौ। आं दहाय फुङावनो होनो सानदोंमोन, नाथाय आं फुङावहाय होनाय जायाखिसै आरोना लोगोफोर भिडिअखौहाय। माने बिथाङाबो फुङावसो भिडिअखौ आपल'ड खालामना होखादोंमोन नालाय। दा आंबो ओंखायनो फुङावहाय निउसखौ कभार खालामनाय जायाखिसै आरोना। बेखौहाय आङो दा मोना समावसो आं खालामनाय जादों। भिडिअखौ आं गाबोनसो फुङाव आपल'ड खालामनाय जागोन ना लोगोफोर। दा बिथांमोननि बिदा फंबाय अनलायनायखौ आं नुनानैहाय मानोना आंहाबो बेफोरबायदि आंनि गेजेरावबो बिदा फंबाय अनलायनाया बेफोरबायदि मोजां जायोमोनब्ला आंबो मानोना गोजोनगौमोन आरोना। जोंहा दा फंबाय आंना सानै दङ। दा जोंनि बिदा फंबाय अनलायनायखौ जों सोरबाबो नायनो हाखानाय नङा। आरो आंबो बिसोरनि बायदि देखायनोबो आं हाखानाय नङा आरोना। जोंनि बिदा फंबायनि गेजेराव जोंहा बारा बिदा फंबायजोंहाय मानोना सोमोन्दो गैलायै बायदि, आरो रायलायनाया एसेबां माने माबा नङा आरोना। ओरैनो जोंनि गोनांथिबाल'नो जों बिदा फंबाय रायलायनाय जायो। आरो बिथांमोननि अनलायनायखौ नुनानै मानोना आं बिराद माने दुखु मोनदों आरोना। आंनि गेजेराव बेफोरबायदि अनलायनाय खुसि दङब्ला जों बिदा फंबाय बेफोरबायदि सानदोंमोन आरोना। आंबो बिथांमोननि अनलायनायखौ नुनानै आङो गोसोखौ माने बोरैबा मोनबाय थादों आरोना आं दहाय बिथांनि भिडिअखौ नुनानैहाय। दा मा खालामनो आरोना लोगोफोर, जोंहा बिदा फंबाय माने एसेबां माने रायलायनायनिबो खोथा बाथ्रा गैलियाबो नालाय। आरो बिथांमोना अनलायदों मोजांनि खोथा, आं गोजोननाय मोनदों। बिथांमोननि अननायखौ मोजां मोनदों। आरो जोंबो बेफोरबायदि अनलायनानै थानो रोंनांगौ। आरो नाजागोन जोंबो बिदा फंबाय अनलायनायनि माबाखौहाय। आरो जोंनि अनलायनायखौ माने गुबुनफ्राबो नायनो हाया बायदि जायो। ओंखायनो आंबो फंबायफोरजों बेखौ माने मोजां गाज्रि खोथाबो रायलायनाय जाया जाहैबाय आरोना लोगोफोर। दा सोरबाबो नायनो हानाय नङा। ओंखायनो आं बारा बेफोरबायदि खोथाखौ आंनि इउटिउबनि गेजेरजों आं फोरमायनोबो सानाखैमोन आरोना। दा बिथांमोननि अनलायनायखौ नुनानैनो आङो आंनि भिडिअनि गेजेरजोंनो आं माखासे खोथाखौ आं नोंथांमोननो सेयार खालामना होबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना आंनि मा सानो आरोना। बिथांमोननि अनलायनायखौ आं जोबोर मोजां मोनदों। आरो आंहाबो बेफोरबायदि अनलायनाय थानाय मोनब्ला आंबो गोजोनगौमोन आरोना। दा जोंहा मानोना मोजां गाज्रि खोथाखौ बेखौ माने रायलायलायनाय जाया जों बिदा फंबाय। दा मा होननो आरोना लोगोफोर, दा जायो सोरनिबा न'खराव बिदिनो बिदा फंबाय रायलायलाया, सोरनिबा न'खरावहाय बिदा फंबाय अनलायनाया थायो खुसि गोजोनै। दा बिदिनो आरोना, मा बुंबावनो आरोना लोगोफोर। दा नोंथांमोनाथ' नुखाबायानो बि भइसनि गारि गोदान लाबोनायखौ। दा नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना, जायफोर नुवाखै बिथांनि चेनेलाव थांनानै। दा आंबोथ' नुखाबाय, आंथ' होनखाबायानो। आरो दा बिथांमोननि अनलायनायखौ नुनानै आं बिराद माने
मोजां मोनदों आरोना बिसिनि बिथांमोन अनलायनाय खुसि खेला देला माबालायनायखौ नुनानैहाय आरोना भिडिअनि गेजेरावहाय आरोना भिडिअआनो बिदिबालाय आरो मा मोगथाङावथ' बिसोर माने बांसिनसो अनलायो जानो हागौ आरोना जा लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदानै नायदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय लोगोफोर 1 इयारनि गेजेरावहाय मानोना 1K खालामना होबा मानोना गोजोननाय थागौमोन आरोना लोगोफोर दा भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बिथांमोननि अनलायनायखौ आंहा बिराद खुसि आं बिथांमोननि अनलायनायजों दा जोंबो नाजागोन समनि उनावहाय बेफोरबायदि अनलायनानै थानो लोगोफोर बाय बाय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला लोगोफोर बारा गोलाव मानोना नाया मानसिफ्रा ओंखायनो आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय